साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ मस्ट वेलकाम एबा बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, माखासे दिनफोरनि आवगायनिफ्राय मानसिफोरनि खुगायाव मोनसेल' बाथ्रा, मोनसेल' राव फैगासिनो दङ। बे राव आरो बे बाथ्रायानो जाहैबाय, मानो एसेग्राब गरम जाखो? अखाया फैनाय नंलिया नामा? जोंनियाव खरां जासिगोन नामा? बेफोरबायदि गोबां सोंलुफोर, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरा गोबां बेक्तिनि खुगायाव गोसोआव जागासिनो दङ आरो आंनि गोसोआवहायबो आंबो बुंगासिनो दङ जे मानो एसेग्राब गरम जाखो होननानै, आरो अखाया दाबो मानो फैयाखसै होननानै आंबो सानदों। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो गोबां मानसिफोरा बुंगासिनो दङ। दा दिनै बेफोरबायदि जिथु मानसिफोरनि बुंनाय बाथ्रा, गोसोआव साननाय जिथु बाथ्रा, जों सावरायनाय बाथ्रा, बेनि सायाव, बेफोर बोथोरनि सायाव इसोरनि जिथु गोथार बाइबेल लेखा भबिष्यतबाणी माबाफोर होनानै दोनदों नामा, माबाफोर बुंनानै दोनदों नामा, बेफोर बिषयखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दे अब्ला प्रियफोर, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय जेन बाथ्राखौ रोखायै बुजियो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय, आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि भिडिअखौ शेयार खालामनानैबो होनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअनि फारसे समखौ आद्रि खालामाब्लानो आवगायलांदोनि। अनजाया ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना बे बाथ्राखौ? बुहुमनि जि खना खना जायगाफोर दङ, बुहुमनि जि जायगाफोराव नोंथाङा थांफेराखै, आं थांफेराखै, जों थांफेराखै, जों नुहैफेराखै, नाथाय बैफोर जायगायावबो मोनसे बोथोर दङ। इसोरा जेरावबो, जेरैखि जायाब्लाबो गासैबो जायगाफोरनि थाखाय मोनफा मोनफा बोथोरफोरखौ थिग खालामनानै दोनदों आरो बोथोरफोरा बैबायदिनो सोलिबाय थायो। इसोरा गोदो गोदायनिफ्रायनो बे बुहुमनि थाखाय आरो गासै एटमस्फियारफोरखौ, गासैबो नख्रांनि आरो हानि गासैखौबो थाम-थिम खालामखानानै मोनसे सिस्टेमाव इसोरा गासै बोथोरफोरखौ दोनखादों। जेरैहाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हाग्रामा होननानै बुंनांगोन, बे जाहैबाय एमाजन जंगल, जायखौ जोङो आफ्रिकायाव मोननो हायो, एमाजन जंगल होननानै। बे एमाजन जंगलनि थाखाय इसोरा मोनसे बोथोरखौ थिग खालामनानै दोनखादों। आरो जों मोनसे बाथ्राखौबो मोनथिगौ, बे जाहैबाय जोंनि साखाथियाव थानाय हादोर, जिखौ मेघालय स्टेट होननानै बुङो। बे मेघालय स्टेटआव मोनसे जायगा दङ जेरावहाय गोबां अखा फैयो, जायखौ सेरापुन्जि होननानै जोङो मोनथिगौ। आरो बै सेरापुन्जियावबो इसोरा मोनसे बोथोरखौ थिग खालामखादों। थिग बेबायदिनो जायगा जायगा, गासै जायगाफोरनि थाखाय मोनफा मोनफा जायगा, बोथोर थिग खालामनानै दोनखादों। जेरैहाय जों राजस्थानखौ नायोब्ला बालाहामाखौ जों नुनो मोनगोन, आरो बेबायदि बालाहामा गुबुनाव गैया जोंनि भारतआवहाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा बयनिबो लागै मोनसे मोजां बोथोरफोरखौ जेरावबो होनानै दोनदों। नाथाय देग्लायनि समाव जोंनि आसामाव, जोंनि जायगायाव, जोंनि ओनसोलावहाय जोङो नांगौ बायदि अखाफोरखौ दासिमबो मोननो हायाखै। गरमा गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। माखासे थांनाय दिनफोराव 37 सेलसियास गरम जादों, 36 थांदों, 38 गरम जादों। ओरैबायदि गरम जादों, ओरैबायदि गरम जादों, जि गरमा मानसिफोरनि थाखाय सह्य खालामनायनिख्रुइबो एसे बांद्राय गरम जादों होननानै गोबां मानसिफोरा बुंदों। बेफोरबायदि अखा हायै जाहोन, बांद्राय सान्दुं दुंनायनि जाहोन, जेब्ला बेफोर गासै जागासिनो दङ दायो, दा बेखौ जानायजों लोगोसे अनजाग्रा प्रियफोर, आंनि गोसोआबो बे बिसयाव देहेन खालामनो थाखाय आङो सिन्था खालामबाय। आरो जेब्ला देहेन खालामो, अब्लाना जोङो मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों, जेरावहाय बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ गावनो खुद बुंनानै दोनखानाय बाथ्रा, बे बाथ्राया बावहाय फैयो। दा बेयावहाय बे बाथ्राखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों, जिखौ लुकासनि, बेनो जाहैबाय 21 बालाबनि 10 सिरि। गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैमरुंनाय जागोन, बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गिदिर गिदिर हांखोफोर नुजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बेयावहाय जोङो मोनसे सोदोब नुनो मोनदों, बे जाहैबाय आंखाल होननानै बुंनाय सोदोबखौ मोननो हादों। आरो बे आंखालावहायनो जिथु दिनैनि जानाय घटनाफोर, जाथायफोर सोलिगासिनो दं, बे आंखालावनो हाबनानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि बोथोर जिथु सान दङ, बे साना जुदि नांगौनिख्रुइबो बांसिन जुदि गरम जाबाय थायोब्ला, अखाया जुदि फैयाब्ला जोंनियाव खरां जागोन। खरां जायोब्ला जोंहा जानायनि आंखाल जागोन प्रियफोर। येस, मानोना जोंनियाव आबाद जानाय नंलिया। आबाद जायाब्ला जोंहा जानाय लोंनायनि थाखाय जोंनियाव खैफोद जागोन, जोंहा आंखाल जागोन। इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों जे आंखाल सफैगोन। माब्ला फैगोन बियो? जोबनाय फारसे, जोबनाय बोथोर फारसे आंखाल फैगोन होननानै बुंदों। दा बेयावहाय जोंनियाव जोङो दिनै जिखौ नुगासिनो दङ, गरमनिख्रुइ गरम जानाय आरो दासिमबो अखा फैयै। मानोना जोंनि जिथु सुबुंफोर, आसामाव थानाय जिथु मानसिफोर दङ, जोंनो लागै जों दिनै गोबां सुबुंफ्रानो आबादारि, आरो आबाद मावनो थाखाय
जोंनो दै नांगौ अखा नांगौ बे अखा गैयाब्ला आबाद मावनो हानाय नङा दायो गोबां मानसिफ्रा खोथियाफोरखौ फोखांजोब्बायमोन नाथाय दासिमबो खोथिया फोनो हायाखै गोबां जायगाफोराव केनेलफोर दङ माथावरिफोर दङ बेफोरबायदिजों माखासे दैफोरखौ मोननो हादों नाथाय बेबो जुदि माखासे दिनफोरनि थाखाय अखाया फैयालाबानो थाबाय थायोब्ला जोंनि ओनसोलाव दासिमबो आबाद मावनो हानायनि केपासिटि जानाय नङा आरो आबाद मावनो हानायनि केपासिटिया जायाब्ला आंखाला फैगोन लुकासनि 27:22 सिरिया ओरैहाय बुंदों बे समाव सान अखाफोर आरो हाथरखिफोराव सोमो गोनां हांखोफोर नुनो मोनगोन बुहुमाव सुबुङारि मानिया सैनांगोन आरो लैथोनि सोगोमनाय आरो दै गुथालजों मानसिफ्रा उसाव बादाव जागोन अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर बे समाव सान अखाफोर साना सोलायगोन सरासनस्रायै साना जिबायदि गुदुं होयो सरासनस्रायै साननि जिथु दुंनाय मानसिनो गोनांथि जानाय बायदि बुहुमनो गोनांथि जानाय बायदिसो साना गुदुंखौ होयो नाथाय दायो जोङो नुनो मोनगासिनो दङ गोनांथिनिख्रुइबो गोबांसिन गुदुंखौ जोङो होनायखौ नुनो मोनदों That means अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रीष्टनि जिथु बुंनाय बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जोङो नुनो मोनदों जे सानाव मोनसे सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों आरोबाव नुजा होजानायनि 6:8 सिरियाव ओरैहाय बुंदों बे बिसयाव आं नायबाय थानायावनो फुरगेव मासे गराय नुबाय बे गरायाव गाखोनायनि मुङा गोथै आरो गोथैफोरनि रायजोआ बिनि उन थांफादों बिसोरनो बुहुमाव थानायफोरनि फानब्रैनि फानसेखौ दावहाजों आंखालजों रगजों आरो हाग्रानि जुनारफोरजों सिथारनो बोलो होबाय जहना दर्शनाव मा नुदों मासे फुरगेव गराय आरो बे मासे फुरगेव गरायाव सासे गाखोनानै दङ आरो बे गाखोनायनि मुङा गोथै अनजाग्रा प्रियफोर आरो बे गोथैया बुहुमाव मा खालामनानै सिथारदों दावहा नांहोनानै सिथारहोदों आरो आंखाल लाबोदों बेवहायबो आंखाल सोदोबखौ जोंनो मोनथिहोखादों अनजाग्रा प्रियफोर जोंनियाव जुदि खरां फैयोब्ला आंखाल फैगोन जानायनि आंखाल जागोन आरो जानायनि आंखाल जायोब्ला गोबां मानसिफ्रा थैग्लुंगोन आरो बेखौनो जहना दर्शनाव नुदोंमोन जे जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जागोन थैग्लुंनाय जागोन आरो मानि थाखाय जागोन आंखालनि थाखाय आरो आंखाला बोरैहाय जायो आंखाल जानाया जाहैबाय खरांनि थाखाय आंखाल जागोन दा बाथ्राया जाहैबाय अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर जोंनि मेगननि देखायाव जोङो गोबां रोखोमनि जिसु ख्रीष्टआ होनानै दोननाय जिथु भबिष्यतबाणी इयुन जानो गोनां बाथ्राफोर बे इयुन जानो गोनां बाथ्राफोरा मोनफानिफ्राय मोनफा जाबोगासिनो दङ जेरै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन जोबनाय बोथोर फारसे दावहा जागोन हादोरजों हादोर हारिजों हारि दावहा जागोन बेफोर सोलिगासिनो दङ आरो जिसु ख्रीष्टआ बुंबावदोंमोन जे नोंसोर आंनि मुङै सिथारजागोन सैसो होजागोन आंनि मुङै नोंसोरो दुखु होजागोन नोंसोरो मालायजों मुगै जागोन गुबुनफोरजों मुगै जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन आरो दिनै थिग बेबायदिनो जागासिनो दङ जे जायफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय जों जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय जोङो हारिजों मुगै जायो जोङो बुहुमजों मुगै जायो गोबां मानसिफोरजों मुगै जायो आरो गोबां मानसिफोरा बेबायदिनो सिथार जादों जिसु ख्रीष्ट बुंनाय बाथ्राफोरा जाबोगासिनो दङ दा दिनै जिथु जानाय दिनैनि जिथु भिडिअनि जिथु ओंथि दिनैनि सावरायनायनि जिथु बाथ्रा जिथु आंखाल एबा जि गरम फैगासिनो दङ साननि जिथु दुंनाया गोबांनिख्रुइ गोबां जादों अखा फैयै जानायखाय जोंनियाव खरां जानो थांगासिनो दङ आरो खरां जायोब्ला जोंहा जानायनि आंखाल जागोन आंखाला फैगोन आरो आंखाला फैयोब्ला जोंनियावहाय थैग्लुंनायफोराबो फैगोन दा बेबो जानो थांगासिनो दङ नामा अनजाग्रा प्रियफोर जों बे बाथ्राखौ साननांगोन जिसु ख्रीष्टनि गोबां बुंनाय बाथ्राफोरा सोलिगासिनो दङ दा दिनै जिखौ जोङो नुगासिनो दङ आसामावहाय बेबो जानो थांगासिनो दङ नामा आं गोबां बाथ्राखौ बाइबेलनिफ्राय जानानै एबा बाइबेलनि थिंनिफ्राय बाथ्राखौ बुंबाय दायो निउसनिफ्राय फंनैसो बाथ्राखौ बुंना होनो हास्थायदों Which areas are affected by drought in Assam? The most hit district in terms of the number of times was bwswn, and the least affected was Karbi Anglong. Furthermore, the Sibsagar district was found to be experiencing the highest number of drought in the most intense category. The average drought in Assam lasts for roughly 5.2 months 29 February 2024 आव दिहुननाय मोनसे निउस बियो बे बोसोरनिनो आरो बावहाय रोखायै बुंदों बिश्वनाथ चारियालियाव मोनसे टप लिस्टआव दङ जे खरां जानायनि आरो लोगोसे बेयावहाय बुंबावदों जाहैबाय मोनसे शिबसागरनि बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना निउस नायगासिनो दङब्ला नोंथांमोना मोननो हादों
आसामाव थानाय जि बागानफोर दङ गिदिर गिदिर बागाननिफ्राय लानानै फिसासिम बिथांमोना दायो गोबां उसुबिदायाव दङ मानोना अखा फैयैनि जाहोननि थाखाय बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो बिलाइ जि सापात दंफां दङ दंफाङा जिबायदि बिलाइ होनांगौ बिलाइ होनो हायि जादों आरो गोबां लेबारफोर दङमोन जाय लेबारफोरा सानफ्रोमबो खामानियाव थांबाय थायोमोन खामानि मोनोमोन फैसा मोनोमोन रां मोनोमोन नाथाय दायो बिसोरो जिहेतु बिलाइ गैयि जानायखाय बिसोरनि खामानिखौबो अफ खालामनो गोनां जादों दा जोंनियाव बेबायदि सिटुएसन जागासिनो दङ बे जाहैबाय सापातनि बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर निउसआबो बुंगासिनो दङ गोबां जायगायाव आबादखौ गायनो हायाखै होननानै दा ख्रिस्ट' प्रियफोर इसोरनि बोसोना जोंखौ रोखा रोखायै मोन्थिहोगासिनो दङ जे जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जानो थांगासिनो दङ जेरावहाय आंखाल फैगोन आंखाल फैयोब्ला थै ग्लुंनाय जागोन प्रियफोर दा बेयावहाय जोंनि मोन्थिना लानाया गोनांथिथार दे जिसु ख्रिस्ट' फैगोना गोख्रैनिख्रुइ गोख्रै जाबाय दा बेयावहाय जों साफ्रोमबो सिरि मोनना थानाया मोजां आरो जोङो आर'जाव नांथाबना थानि इसोरनि इत्सा बायदि जाफ्लायथोंसै जि आंखाल फैगोन एबा जि खरां फैनो गोनां दङ बे फैनो गोनांनिफ्राय बे इसोरानो जोंखौ रैखाथि होगोन दा बेयावहाय जोंबो सिरि मोनना थानि फोथायनायाव बोलोगोरा जानि बे जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानायाव बोलोगोरा जानि आरो बे जिसु ख्रिस्ट'खौ जोङो लागारबो नेनानै थानि मानोना बोथोरा जोंनो बेफोरनि सिनफोरखौ दिन्थिगासिनो दङ जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बे बुंनाय बाथ्राफोरा जाबोगासिनो दङ बोथोरा जोंनो इंगित होगासिनो दङ जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि समा खाथि जाबाय दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों होननानै आङो मिजिंथिदों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना गुबुननोबो शेयार खालामगोन दे बेसेयावनो दोनथ'बाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह